खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी नोगोरमायाव दैबाना। 11 थाखोआव मुं थिसननो थाखाय इउडिस कड गोनां नङा फोरमायदों आसेब। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि। सनितपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमादों। खृष्टान धोरोमगुरु पप फ्रान्सिसआ 88 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मनि रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुम आरो बर' थुनलाइ आफादा दुखु मोननाय फोरमायदों। मोब्लिब शट नांनानै सासे आइजोआ गोब्राब जखम। बेहरबारि श'रुमनिफ्राय गारि खावनानै लांग्रा साथाम सिखावखौ खाबाय पुलिसआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सा सानजा ओनसोलनि देरसिन नोगोरमा गुवाहाटीआव दैबाना। बैसागोनि गिबि अखा हानायावनो गुवाहाटी नोगोरमायाव दैबाना जादों। दान्दिसे अखा हानायनि उनावनो गुवाहाटी नोगोरमानि माखासे ओनसोलाव दैबाना लोमसावदों आरो लैथोनि महर लादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनै दान्दिसे अखा हानायनि उनावनो गुवाहाटी नोगोरमानि हाथिगाव, 6 माइल, जराबाद, फानजाबारि, सातगाव, चानमारि, रुक्मिणीगाव, सिजुबारि, आमबारि आरो गुबुन गुबुन ओनसोला दै सिङाव गोदोयो। बबेखानि चानमारिनि मनिराम देवान लामायाबो लैथोनि महर लादों होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय दिनै दान्दिसे अखा हानायावनो गुवाहाटी नोगोरमायाव दैबाना जानायनि जुनै सरासनस्रा सुबुंफोरा माखासे गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानांनो गोनां जादों। थांलाय फैलाय हान्थिनायाव जेंना सोमजिदों। देग्लाय मेट्रिक आनजाद उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ 11 थाखोआव एडमिशन खालामहोनो थियारि जानाय स्कुल, कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। 11 थाखोआव मुं थिसननो थाखाय इउडिस क'डनि गोनां नङा। बे बाथ्राखौ फोसावदों आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्ड सुंद'यै आसेबा। मख'नो गोनांदि 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय दर्पण पर्टेलनि जोहै 11 थाखोआव मुं थिसननो लुबैनाय सोलोंथायारि फसंथानफोरनि थाखाय ASS EB डिभिजन 2आ मोनसे गेदेर रेहाय फोसावदों। ASS EB नि फोसावनाय नटिफिकेशन बायदियै बे सेसनाव दर्पण पर्टेलाव एक्सेस खालामनो थाखाय इउडिस क'डनि गोनांथिखौ बोखारनाय जादों। बर्डआ बेखौ रोखा खालामनानै होदों दि बेयो मोनसे समनि थाखाय सुग्लायनाय। जाय फसंथानफ्रा आथिखालाव इउडिस क'ड गैया बिसोरो उननि एकाडेमिक सेसननि थाखाय गनायथि मोनगोन। नाथाय 2022-2023 एकाडेमिक सेसननिफ्राय दर्पण एडमिशन पर्टेल एक्सेस खालामनो थाखाय गासैबो गोजौसिन गेजेर फरायसालिफोरनि थाखाय मोनसे इउडिस क'ड थानाया कम्पालसारि जागोन। सिगाङाव पर्टेलाव गोदानै रेजिस्ट्रेशन खालामनाय आरो प्रफाइल आपडेट खालामनायफोराव इउडिस क'डनि गोनांथारमोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव हरखाब बमानि गिखांनाय थासारि। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि मोननायनि उनावनो गिखांनाय थासारिया सोमजिदों। सोरबा सिनायमोनै सुबुङा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि हरदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोगोन होननानै इ-मेलनि गेजेरजों हुमखि होदों सिनायमोनि सुबुङा। ओरैहाय हुमखि होनाय इ-मेल मोननायनि उनावनो गुवाहाटी नोगोरमाया पुलिसआ गोनो गोथो जायो आरो जेबो रोखोमनि हेलेमिया एबा गोबाव खालामाजासेनो गोजौ बिजिरसालियाव गोख्रों रैखाथिनि राहा खालामो आरो गासैखौबो फारि-फारि आनजाद खालामनाय जायो। बेनि थाखाय आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो गोजौ बिजिरसालियाव नुजाथि होयो आरो रैखाथि राहाखौ नायबिजिरहोयो। स्पेशेल ब्रान्चनि एसपीआबो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव थांनानै खौरां लाहैयो। सनितपुर जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानाय खौरां मोन्दों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। सनितपुर जिल्लानि 17 माइलनि 15 नं हादरारि राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला AS 12 BC 6765 नाम्बारनि गंसे स्विफ्ट गारिया कन्ट्रल गोमानानै राजा लामानि साखाथियावनो थानाय फुख्रियाव गलाङो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गारियाव थानाय सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो।
नाथाय गुबुन सानै लाइमोनफोरखौ खुनुरुखुमै बोखांनो हायो। बबेखानि जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ तेजपुरनि रनजित साहानि आरो मिथुन साहानि होननानै सिनायथिनो हानाय जादों। बुहुमनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा ख्रिस्टियान धोरोमनि धोरोमगुरु एबा इसोरनि थान्दै होननानै बयजोंबो सिनायजानाय प'प फ्रान्सिसआ समबारखालि 88 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव सा-सानजा भारतनि गासैबो गिबि मन्थ्रिफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि प'प फ्रान्सिसआ थांनाय 2013 मायथाइयाव 266थि प'प हिसाबै बिबान मोननानै बयखौबो गाहाम गियान होनायजों लोगोसेनो केथ'लिक गिर्जाफोरखौ फोसाबनाय आरो सुबुं समाजनि थाखाय खामानि मावलांदोंमोन। थैनाय समसिमहालागै बुहुमनि 1.5 कौटि सुबुङा ससियेल मिडियायाव बिथांखौ फल' खालामोमोन। गथ'सा थुनलाइ सोरजिनानै साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय गागि लिरगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ समबारखालि रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुम आरो बर' थुनलाइ आफादा जोबोरैनो दुखु मोननाय फोरमायदों। मंगलबारखालि बिथांनि रुंसारि देहाखौ लानानै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो लादों सालाकाथि प्राइमारि आरो बासुगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादा। चिरां जिल्लानि बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि आज्रा मोननाय गोरायुं क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि बारग' आफादगिरि आरो खुदिया थुनलाइ सोरजिनानै 2019 मायथाइयाव साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय गागि लिरगिरि आरो सोलोंथाइगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ बे संसारखौ नागारनानै समबारखालि क'क्राझार जिल्लायाव थानाय गावनि गामि हरिगावआव जोबथा हां लादोंमोन। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै गोबाङानो जोबोद गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि जिउमाया आलो गोजोन सोरगोआव थाहैनो मोन्थों होननानै गोबाङानो अबंनाव आरज गाबदों। मख'नो गोनांदि सोलोंथाइगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ बर' रेबग्रा जथुमनि गोबां थुनलाइयारि हाबाफारिफ्राव बाहागो लानानै जाखांफुनाय लाइमोन लिरगिरिफोरखौ गोसो फुदुंबोदोंमोन। लोगोसे गाव जेसे हागौ बर' थुनलाइखौ सिबिनो नाजालांदोंमोन। गुवाहाटीनि चानमारियाव फ्लाइअभारनि कनस्ट्राक्शन सोलिगासिनो थानाय समाव मंगलबारखालि गिख्रंथाव मोब्लिब शर्ट नांनाय जाथाय। साखाथियावनो आलायनानै दोननाय मोब्लिब थारजों शर्ट नांनानै सासे आइजोआ गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय आइजोखौ रमिया दास होननानै सिनायथिनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला आइजोआ हरखाबै मिथिस्लाबा जासेनो मोब्लिब थारखौ दांफ्रांनायावनो बे जाथाया सोमजिदोंमोन। दासान्दि बे जाथाया माखासे समनि गेजेराव गोबारै गोसारलांनायनि उनाव साखाथि फाखाथियाव रैखाथिखौ लानानै गोबाङैनो जिंगा सिखांदों। जाब्रबथायनि उनाव जायगायारि सुबुंजों लोगोसेनो साखाथिनि सुबुंफोरनि हेफाजाबै जोखोम जानाय आइजोखौ गोख्रैनो फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। बबेखानि जोखोम जानाय आइजोखौ दासिमबो गोब्राब हालोदजों जुजिगासिनो दङ होननानैबो मिथिमोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि पुलिसआ बेहरबारियाव थानाय गंसे श'रुमनिफ्राय गारि खावनानै लांनाय जाथायजों सोमोन्दो गोनां 3 सिखावखौ खानो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय सप्तानि सिगां दाखाथि हाबनायनि खौरांखौ मोननायनि उनावनो संदाननायनि गेजेरजों जाथायनि गुबै दायनिगिरिफोरखौ सोराङाव लाबोनो हादों। मख'नो गोनांदि खावनाय जाथायखौ थांनाय 16 एप्रिल खालि बेलासिनि 7 रिंगायाव पल्टन बाजारनि थागिबि महम्मद आसिफआ बशिष्ठ पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। बेनि उनावनो पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रैनो नायबिजिरनायनि गेजेरजों हाथिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सिसुबारि ओनसोलनिफ्राय गासै 3 सिखावखौ खानो हायो। खाजानाय 3 सिखावखौ हाबिजुर आली 18 बोसोर, सुखसान आली 20 बोसोर आरो सनिदुल आली 20 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बिसोरनिफ्राय पुलिसआ सिखाव खावनायाव बाहायग्रा लहानि रड आरो रेन्स बायदि मुवा बेसाद जब्द खालामनो हादोंमोन। सोंनाय फिन्नाय खालामनायनि गेजेरजों बेहरबारियाव खावनाय गासै मुवा बेसादखौ द'द बाजारनि स्क्रेप यार्डआव फानहरोमोन होननानै सिमान जादों सिखावफोरा। बेनिफ्राय सिग्रोमनायाव ग्राइन्डार मेसिन, फिटलाइनि माल माथा, गंसे 125 सीसी पालसार बाइक बायदि खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हादोंमोन। मख'नो गोनांदि सनातलिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि रफिक आलीआ खावनाय बेसादखौ बायथुमनानै दोनग्रा होननानै रिपर्टआव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।